खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 19 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 2 आसिन दान 1432 मायथाइ सुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि गिबि आखरा जादों अ, प्रथम स, द्वितीय स, ह आरो ल। दिनै नोंथांनि गोहोआ दबथायगोन आरो नोंथाङा गावनि थांखिनि फारसे गोसो होगोन। खामानिथिलियाव फिसा-फिसौ जेंनाफोर थागोन, नाथाय गियानजों नोंथाङा बेफोरखौ खाबुआव सोलायगोन। मक्केल एबा लोगोफोरा नोंथांनि फारसे लागोन। गोजाम होनांगौ रांफोराव दावगानायखौ नुनो मोनो। नखरनि आबहावाया गोदै जागोन आरो सोमोन्दोआव जौगागोन। फरायसाफोरा खस्थ'नि गेजेरजों मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन, नाथाय आराम खालामनायनिबो गोनांथि दङ। रांखान्थियारि सायख'नायखौ साननानै ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि गिबि आखरा जादों गोलाव इ, उ, ए, ओ आरो औवा ब। दिनै खामानि मावनाया धैर्य आरो गियानजों जाफुंगोन। खामानियाव लोगोफोरजों गोरोबलायनाया मोजां जागोन। जुदि नोंथाङा थांखि ओंखारोब्ला सुंद' समनि आरो गोलाव समनि मोन्नैबो बिथिंफोरखौ सानना नाय। न'नि सासे बुरैनिफ्राय बोर मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय फरायनायाव आब्रुथि लाखिनाया गोनांथार जागोन। सावस्रियाव एसे समानथि लाखि। रांखान्थियारि बिथिङाव गोनांथि गैयै खरसाफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि गिबि आखरानो जादों ख, घ, द्वितीय स आरो द। दिनै नोंथाङा रायज्लायनायनिफ्राय मुलाम्फा जागोन। रायज्लायनाय, इमेल एबा मेल मिटिंफोरनिफ्राय मोजां फिथाय मोननो हागौ। हानजायारि हाबा नोंथांनि फारसे थागोन। दावबायनाया गुसुं आरो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै फैगोन। गावजों गावनि गोसोनि साननायखौ बुजिनो नाजा। फरायसाफोरा गोदान सानस्रिफोरखौ बोजबना जौगागोन। सावस्रियाव एसे सिरसिराफोन जानो हागौ। हाइड्रेशननि सायाव गोसो हो। रांखान्थियारि बिथिङाव दिनै दोनथुमनायनि बाथ्रा साननायनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैफ्राय गाब। कर्क राशि। कर्क राशिनि गिबि आखरानो जादों ह। दिनै गोसोआरि समानथि लाखि। न'आव माबा मोनसे बाथ्राखौ सावरायब्ला सोमोन्दोआ गोदै जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि मोनदांथिया नोंथांखौ मुलाम्फा लाबोनो हागौ। मोनसे सानस्लाबै गोदान बिबान नोंथांनि लामायाव फैनो हागौ, बेनिखायनो बेखौ बुजि आरो बेखौ नाजावना ला। नोंथाङा आरिमु एबा सोरजिलु हाबायाव गोसो बोनो हानाय जाफुंसार मोनगोन। सावस्रिया नर्मेल थागोन, नाथाय उन्दुनायाव गोसो हो। रांखान्थियारि बिथिङाव फिसा मुलाम्फानि नेरसोन दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुपा गाब। सिंह राशि। सिंह राशिनि गिबि आखरानो जादों म आरो ट। दिनै नोंथांनि दैदेननायखौ नुनो मोनगोन। नोंथाङा मावख'आव माखासे थिरांथायारि हाबाफारि लानो हायो। जुदि नोंथाङा नोंथांनि साननायखौ गुवारै फोरमायगोन, अब्ला गोहोमा बांगोन। नोंथाङा फालांगि फेहेरनायनि थाखाय बोसोन मोननो हागौ। फोथायजाथाव लोगोरिफ्रा नोंथांखौ हेफाजाब होगोन। नखराव मान आरो सन्माना बांगोन आरो एसेब्लाबो सुखु गोजोननि थाखथियारि जानो हागौ। फरायसाफोरा फोथायथिजों आनजादजों मोगा-मोगि जागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। राङारि रां थिसननायखौ साननानै ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि।
कन्या राशिनि गिबि आखरानो जादों फ, मोदना स, मोदना न आरो र। दिनै प्रेक्टिकेल मेलेमखौ बाहाय। फिसा फिसौ थिरांथाफोरा थार जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव आफादारि खामानियाव मोनसे खाबु मोनगोन। सावस्रिनि फारसे सांग्रां था आरो गावनि मेगन आरो बिखुंनि फारसे एसे नोजोर हो। फालांगियाव गुननि सायाव गोसो होयोब्ला मुलाम्फा जागोन। नखरारि बाथ्राफोराव गोरोबलायनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। फरायसाफोरा नेमखान्थि लाखिनांगौ, जाफुंसार जागोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। तुला राशिनि गिबि आखरानो जादों र आरो ट। दिनै समानथि आरो गुरै आखुजों नोंथाङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसार जागोन। बाहागोदारि हाबायाव गोरोबलायनाया बांगोन। नोंथाङा आयेनारि एबा खुंथायारि आयदानि सायाव मदद मोननो हागौ। न'आव रंजानाय एबा बरायनायनि मोनसे खाबु जानो हागौ। फरायसाफोरा हानजा प्रजेक्टफोराव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन आरो ब्याम खालामनाया नोंथांखौ फ्रेश लाखिगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान फुंखा ओंखारनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि गिबि आखरानो जादों ट, न आरो य। दिनै नोंथांनि गियान आरो थिरांथाया खामानियाव फैगोन। खैफोद लानायनि सिगां मोजाङै बिजिरना नाय। नाथाय जुदि थि खाबु मोनोब्ला सिगांथिं आवगाय। नखरारि सोमोन्दोआव गोथौथि आरो बुजिनाया बांगोन। खामानि मावग्रा सुबुङा गोदान रादाय खालायनाय एबा बिबानफोर मोननो हागौ। फरायसाफोरा गोब्राब आयदाफोराव गोसो होनांगौ। खस्थ' खालामनाया फिथाइ होगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। थोजासे हाइड्रेटेड था। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि सोलिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। धनु राशि। धनु राशिनि गिबि आखरानो जादों य, भ, ध, फ आरो द। दिनै नोंथांजों गोसो गुदुं आरो मिजिंथिनाया दं। मोनसे गोदान मावथांखि जागायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। दावबायनाया मुलाम्फा लाबोनो हागौ आरो गोदान सिनायथि जानो हागौ। न'आव मोनसे लोगोआरि आबहावा थागोन आरो नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। फरायसाफोरा बादायलायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिनि थाखाय मुलाम्फा जानायनि लैखोन दं। नाथाय एसे जिरायनो गोनां जायो। रांखान्थियारि बिथिङाव खामायनायनि खाबुफोर थागोन। नाथाय खरसानि सायाव नोजोर लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें खमला गाब। मकर राशि। मकर राशिनि गिबि आखरानो जादों भ, ज, क आरो ग। दिनै नोंथाङा आब्रुथि आरो बिथांखि लानायनि गेजेरजों साबसिन फिथाइ मोनगोन। नोंथाङा नोंथांनि केरियाराव नोंथांनि राफोद जानायनि थाखाय मुलाम्फा जागोन आरो नोंथांनि बैसोगोराफोरनि फोथायनाया बांगोन। रां थिसननाय एबा फालांगियाव दिदोम थिरांथा लायोब्ला मुलाम्फा जागोन। नखरनि आबहावाया हेफाजाब होगोन। फरायसाफोरा सम सोलोंनानै जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नारसिननायखौ एसेल' लाखि। रांखान्थियारि बिथिङाव समानथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि गिबि आखरानो जादों ग, स आरो द। दिनै नोंथांनि गोदान सानस्रि आरो मोनदांथिफोरखौ बाख्नायगोन। हानजायारि हाबा आरो समाजारि सोमोन्दोआ नोंथांनि फारसे खामानि मावगोन। मोनसे टेकनिकेल जेंनाया सुस्रांजानो हागौ। नखरनि सोद्रोमानि मोनफुंनाया नोंथांखौ खुसि खालामगोन। फरायसाफोरा बिजिरसं एबा प्रेजेन्टेशनफोराव आखा-फाखा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। सानफ्रोमबो रेजें ब्याम खालाम। मोनसे फिसा रां थिसननाया रांखान्थियारि महरै मुलाम्फा होनो हागौ।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मीन राशिनि गिबि आखरानो जादों ड, प्रथम च, झ, इ, ज आरो ड। दिनै थासारिफोरा गोरलैयै आरो अनफावथायजों सुस्रांजागोन। नोंथांनि सानबोलावरि आरो मोनदांथिया सोरजिलु बिथिङाव मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा खामानियाव सेन्सिटिभ आयदाफोराव मोजां समानथि लाखिगोन। नखरारि आरो नखरारि खामानिफोराव मोजां फिथाइ मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव बांसिन गोसो जानायखौ नुनो मोनगोन। गोसोआरि गोजोननि थाखाय ध्यानआ सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि महरै थासारिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेनि फानजामुथि नायनो मोजां मोनोब्ला सानसेनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।